जोङो बेखौहाय एसे होयना हरनोब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोबोद मोजां मोनगौ आरो टर्च लाइटफोर हरनोब्ला मोजां जागौ फास बेटारि बेनिफ्राय एटम बमाफोर हरनोब्ला मोजां जागौ। हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। हाग्रानि मैदेरा गामि एरियायाव फैनानैहाय दा आबाद खेथि मावग्राफोरनि माइखौ दा मैदेरा ओरैबायदि खहा खालामगासिनो दङ। बे भिडिअखौहाय आं नोंथांमोननो देखायलांगासिनो। दा बिथांमोनानो फोरमायजोबखादों बबे गामियाव जादों बबे डिस्ट्रिक्टआव जादों बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो बुजिनो मोनगोन। दा बिथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टखौबो खावलायदों माने बेखौहाय एसे आखायाव लानो नोजोर होनो थाखाय आरो बे खहा जाफिननायफोरखौहाय सुफुंफिननो थाखाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो जोबजासे बियो बबे जायगायाव जादों आरो बबे डिस्ट्रिक्टआव जादों फुल डिटेल्स बिनि सिङावनो दंजोबो। बिदि जानानै मा मोनजाबावनांगौलै माय सानफ्रोमबो बेसे होहरनाय सेस दोखो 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 जालांजोब्बाय नै बिगासे बायदिनि जाबायलै गैले बिगासे बायदिनि जाबाय। साननै खावसेफोरनो जानाया माइब्राखाय गोदै मोनदों। माइब्रा माथा खावसे माइब्रा साफा जासे जानानै खिना गालांनायाखि मोजां साफा। लामा जालायखाबाय नै जासे जानानै खिना गालांजोबखाबायरा आयै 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 बिदि जायोलै मा बिसि फिसा फोथांनो हानायलै बेजोंलाय फिसा फिसौ। फरेस्ट डिपार्टमेन्टआव खावलायहरनांगोनसैलै रेन्जार सारनाव। सानसेयावनो बिदि जानांगौला सानथामसोजोंनो थब्ले ब्लकआ सहैजोबगोन। बैसिम जाहैखाबाय दिनैनो ह बेसिम बै एसे थायरानाय गोमोनहां दं बिसिमावहाय थांबाय दिनै गाबोन समफोर दाहाय मोनाव थांबावनांगौला ओरै ओरै जोबगोन। मोन बोसोरसे जानांगौआ साफा जाजोबगोन। ओरै लामाजों थाबायगासिनो ओरैनिफ्राय ओरै थिंजोंनो थिंदों जोबमोनायसाय बे मैया जानायनि नै बे मैया जानायनिनो गैलिरानो बे खामानि गालांजोबबाय नै औ ओंखायनो ओरैनो जालांदों ओरै जालांजोबदों नै नस्थ'खालै फानै बेलाय ओरै जाजोब्बाय नै ओरै जालांबा ओरै थांबाय सानजाहाबो दिन्थिहर ओरैनो सानसेयाव बिदि जानांगौला साननै सानथामजों जाजोब्बाय माथो। जाजोबखानाय जिरा गाबोन समफोरसिम थानांगौला जालांजोबखानायखौ मोनजोब्बाय जायगायानो गेलेदोंसो
थायो बुस्थुआ गेलेदोंसोरानो दोखोल'सो माथोनो मोनजोबबायलै नै ओइ ओरै खागदिं गायनोसै नै बिदि मोनजोबखाबाय नै जायगायानो माथो अ मानसिसो गाखोदों सानना ना मायाथाय नोंनि दंग'आ गैले नै गैया आयौ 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 मोनजोबखाबाय दंग' माथावरियानो ओइ फैदो फैदो नाथा हनै ओरैहाय मोनजोबबाय नै ओरैहाय साफा गेटार गारि लामा बायदि दाबो दङ नै दङ नै मोनजोबबाय ओरैहाय नै फैदो बै हाग्रायाव दङ मैदेरना दाबो गाबोन धुलायजासे थाखायो नै माथावरि दंग' माथावरियावनो एखेलै नोङो जानाया नोङो इया नोंसार बै खेला गेलेनाय बावोसो नै बे गेलेनायनिसो रायो ओरै खारदिंबाय थायो नै बा ओरै ब्लेड थांलायबाय नै साखौलायबायलाय आयो बिदिसो बाथांफ्रामहैबाय बाव खेला गेलेनो फालबो थाङो इदिया बिलाय गोजौगा जोङो आंनिखौ नायना फैखांबाय नै दा बिथांनि जितेन नार्जारिनि बेनिबो बबेया जादों बेखौ साफा जाजोबखाबाय नै दा बेखौनो जोङो खावलायदों गुरैयै सरखारनिफ्राय जाहाथे बे खेथि फलनाखौहाय मोनफिनो माइ बायना लानो थाखाय बोसोरसे जानांगौआ सेस जाबाय माइना आरो गाबोन समफोर जाबावनांगौला बे ब्लक मोनसेया थांजोबनोसै नै ओरैहाय ब्लकआ नै ओरैहाय सानसेयावनो आधा बिगा बारानि जाजोबबाय आरो बै गेजेर खन्द'आव जाहैदों हनै गेजेर खन्द'आव बैयावहाय ओरै जाना बैसो जाहैबाय नै ओमफ्राय बाव खान्दा दखा दखि गालांदों ओमफ्राय ओरैनोथ' साफा जाबोजोब्बाय नै गासिन गैले एफा मोजां माइखौहाय बिदि जाजोबनानैहाय मा थांना थाबावनांगौ जाखो बेनिखायनो जों खावलायदों जाहाथे बे लस जानायनि खेथि फलनाखौ सरकारा होयो जाहाथे बेखौनो जों सरकारनिसिम गुरै खावलायदों आरोखि भिडिअल' बानायदोला हला हल जाजोबखाबायल' ओंखारदो आमोखानि होनो आंनि सेस एफाराब फिथाइ मायाखौनो जाजोब्बाय नै बे जितेन नार्जारिनिमोन खर'आ मिजिंखाबाय आं जाजोब्बाय मा जाबावनांगौलै आइयै दिखार नांथावथाव जाबायलै एफारा माइया जानाया नायसाय साफा बै जुदु थाजोबदों हनै दंग' माथावरि जिङाव सेस जाजोबखाबाय नै जोब्बाय नै बेनिफ्रायनो जाबाय बे खर'निफ्राय जागासिनो दं गाद थब्ले ब्लक ब्लकसो नालाय जोंनि हाया गोदो राननायनि 10 दां गुवार ब्लक बे ब्लक मोनसेयाव 4 बिगा 5 बिगाल'खा हायानो बेखौहाय हरसेयावनो बिदि गेजेरजों एसे जानांगौला हरनै हरथामजोंनो बे ब्लक मोनसे थांजोबगोन बेखौनो जों सरकारनिसिम गुरै खावलायदों बे आबाद नस्थ' जानायखौ मोनफिननो थाखायहाय दा जोङो बांसिना सोरबा सोरबा आन्दायनो हागौ चिरां डिस्ट्रिक्टनि आन्दारावनो बेनिफ्राय पस्ट अफिसा जाहैबाय फाथाबारि बेनिफ्राय पिएसआ जाहैबाय आमगुरि थाना बे आमगुरि थानानि सिङाव थानाय जोंनि आमथिखा फरेस्ट रेन्जआव गोलैयो बे हायाबो जोंनि नियादि फाथा जाखाबाय फरेस्टनिफ्राय जों मोनखाबाय लेन्ड टाइटेल दा जोङो फरेस्ट अफिसार डिएफअनिफ्राय लानानै रेन्जार सारमोनखौहाय जोङो बेखौनो गुरै खावलायदों जाहाथे बे खेथि फलनखौ एसे मोनफिननायनि बेब'स्थाखौ खालामना होनांगौ जों बेखौनो रिकुवेस्ट खालामनायनि गेजेरजों जों एप्लिकेसन जोङो हैनो सानदों गाबोन आं रेन्जार सारजोंबो रायज्लायहरबाय बिथाङा गाबोन फैदो होनना बुंदों बिनि खेथि फलनखौ जोङो सरकारनाव दैथायहरगोन होनदों मा हरो जोङो बेखौनो आसा खालामदों जाहाथे जोंनि बे नस्थ' जानाय आबादखौ जेन मोनफिननो हायो जोङो बोसोरसे फिसा फिसौ थांनांगौआ जोबोद कठिन जागोन बिदिब्ला एथ' गोथौ हाग्रानिफ्राय फैनानै
बे गामि ओनसोलाव नस्थ' जाफैनायखौ जोङो बिराद दुखु मोनदों। एकदमबारे आइ नदि सेराव ओरै दानि आइ फवालि दालां ब्रिज गोदाननि इसे साहानो जोंनि गामिया सुम्लिबारि होनना बुङो। बे गामियावनो आरो सप्ता खंबा थाफैखादों दाखालि मेसेङावबो आरो दाबो नै माइ ओंखारनानै फैबावबाय। दाबो बे बागानावनो दंगासिनो दङ। बेनिखायनो जोङो बेखौहाय एसे होयना हरनोब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोबोद मोजां मोनगौ आरो टर्च लाइटफोर हरनोब्ला मोजां जागौ। फास बेटारि बेनिफ्राय एटेम बमाफोर हरनोब्ला मोजां जागौ। बेखौ जों होनो थाखायहाय आरो रायजो राजाजों लोगोसे फरेस्टफ्राबो एसे होनायाव मदद खालामफैयोब्ला मोजां जागौ होनना जों सानदों आरोखि।